जासिहरनायजों लोगोसे बैसागुनि गासैखौबो आरोबाव फिन खेब बरायहरना लाबावबाय। दिनै आङो दंफैयो दावहारु फोथाराव लोगोफोर। बिदिब्ला दिनैनि ब्लगाव मा मा देखायलांनो हायो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लाबाय आरो गावनि आखायावनो नोगोद 10,000 रां बान्थाखौ बावनो थाखाय गुरै खावलायबाय। बान्थाखौ मोननो हादों जोंहा भालागुरिनि बिहामजो हान्जा। गोजोननाय थाबाय सानैसिम। बेनि उनाव केवलानि दैमानि मर्देवनि नलबारि गाव पन्सायतनि माननीय आफादगिरि मिलन बसुमतारी बिथां, नलबारि गाव पन्सायतनिनो एपि मेम्बार माननीय बिथांजो एपि मेम्बार बिथां दिनैनि बे फोरबोआव नुजाफैनानै
Phải không là nữ ca vẫn trong tình nhà nữ quay qua tùy là na đây lo si mình thật ai à phá thương thơ tí ăn đi du lý tí ra đây khá đơn bây giờ dù phải ca từ la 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 bây giờ dù phải ca từ la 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 la